त्रिपुरा हास्तनि जत लुकुनो पुइलानानै खाखा हामजा फारो तिनि नंनि बुसकांगो मा फाइमानि याबुलो पखाय मसे थानाया 23 तारिख आगस्ट चिनि त्रिपुरा मथा ताई बुबाग्रा न पर्सनल अटैक खालायै हरिधन देबबर्मा मुंगै खरकसा बरक सोशल मीडिया ताई यूट्यूब चैनल जे कक सामानि केरं आबनो तैनो ताबुनांनि बुसकांगो किसा फिरमानि नायो तामनि हिंगाकाय हरिधन देबबर्मा तामो राजनैतिक खायका बिनि बैकग्राउंड तामो आबनो बो त्रिपुरा हास्तनि बरके सिनानि नांगो तामि हिनबा बो त्रिपुरा मथानि एगेंस्ट जे कक सामानि बा बो त्रिपुरा मथा जॉइन खालायका बा ताबुको द तंखो आब्रनो बो किसा स्राय स्राय उन नांगो त्रिपुरा हास्तनि बररो एवं बो दफानि बागै आसनो काहामान सुबुय तंखाय दफानि बागै बो मुक्ति खैलाय तंखाखाय बो दफानि बागै तामो खलायका अब बो बिनि कबो कुनु स्राय स्राय क्रै अमो सिमिया बो आगि सिलाय बेचबा खलायका एवं सिलाय बेचबा खलायै तांगै बो खारि फायनानि नांखा अमनि बो केरें कथमा किसा तंगो बेखाय ताई बो अरो फायै बिनि पार्सोनेल बो ताबोसुक जरा खर बोसुक कायजाखा बा तामो तामोंखा अमरंनो बो त्रिपुरा हास्तनि बररो किसा सायमानानि नांगौ बेखाय अमनो रुगैनो आं तिनि लुकुरंनि बुसकांगो किसा कक सानानि नायो सालफलमानि उलो आं पुइलानो सानाय हरिधन देबबर्मा बिनि मुं गोबांनो बनो बय हप्रें हिनो सिनिवो बेखाय बनो थुमनाय बरक बय हिनो अमतिखाय बिनि मुं सिमिसे 6-7टा तंगो बो तालो वाइसाखाय मुं सोलायो बेखाय अमतिखायनो बो त्रिपुरा हास्तनि बरनो माजे माजे खाय चुकलिवो ताई फेमलबो ताबोसुक जरा बो राजनैतिको खायका बा बो राजनैतिकनो तै दफानि बागै चबा खलायका अमनि कुनु मुकुमु ताबो बो खरै बो निजिनो खुब कतर नि वानसुगो दफानो वानसुनाय हिनै दफानि कक सानाय हिनै वानसुगो किन्तु दफानि बागै बो ताबोसुक जरा तामो खलायका अमनि ककरै आं तिनि पुइलानो सानाय बसावो बो त्रिपुरा मथा जॉइन खलायकाको आं हरिधन सुंनाय नायो नंगौफोर त्रिपुरा मथा जॉइन खलायका 5 तारिख फेब्रुआरी जखन महाराजा चिनी पार्टी घोषणा रिवो मालंच निवास आ दिन बो जॉइन खायनानि नायो बुबाग्रा बनो साका नों जॉइन खालायनानि नांगिया नोंगा हायनो पार्टी वतमनि हिने सुतरां आबनि परे बो ताबसु पर्यन्त पार्टी कुनु जॉइन खालायको उराम उराम बो राजबारि थांगो बिनि कायसा तुमा बो डकुमेन्ट्स रक्लाङै थांगो महाराजनो जे गोबांमा इनको वै बो आसे बिनि रां फैसांखा आबनो चेक खायगोनो बो मानजांनाय अ हरिधन देबबर्मा सुतरां आं हरिधन देबबर्मानो सानानि नायो बिनि ककना फिरंगानि सिकां बो जे कक सामानि कायसा यूट्यूब चैनल तै बा सोशल मीडिया तै जे कक सामानि बो म रसायना हन नाथुन ताई बो एपोलॉजी सानतुन बुबाग्रान थानि ताई त्रिपुरा मथानि थानि ताई त्रिपुरा हास्तनि लुकुरं थानि बो इनको खमा हितुन के बो गेता त्रिपुरालेन तै कक साका गेता त्रिपुरालेननि सम्पर्के बताम साइमा गेता त्रिपुरालेन दाबि खालायमे कि जों हरिधन संगै खायना नांगोन नाहाय त्रिपुरा मथा महाराजा चिनी मठानि चेयरमैन महाराजा प्रदुत किशोर देबबर्मा की बिनि परामर्श नाय त्रिपुरा मथानो चालांना नांगोन नाहाय दा हा नों जुदि आसिंनो साइमान दंखाय हास्तनि बरनो फियग माननाय साइमाखाय कन्स्टिट्यूशननि राइट्स रंनो तै नोंगासिंनो साइमानै दंखां के फंडामेंटल राइट्स नंनि सम्पर्के साइमान दंखाय नों खालायदि नों लुकुरनो तै खायलायदि नों सुप्रीम कोर्ट केस खालायदि हाई कोर्ट केस खालायदि निनि सुप्रीम कोर्ट नि गोबां मा लयार बो सिंजा दंगो अंगाखाय अनेक बेरिस्टार बो सिंजा दंगो नों बरनो तै खालायदि किन्तु तिनि तामसं नुखा हरिधन देबबर्मा तिनिसि पर्यन्त एनआरसी केस खायलायका सीएबी नि केस खायका कुनु इनको मिसिल मिटिंग थाङै बो बुसायखा कुनु मारि देतं हरिधन देबबर्मानि तामो खलायखा बो जखन रिटार्न स्ट्रंनि जखन ते इनको रिटार्न स्ट्रंनि जहन अर्गानाइजेशन खायजाका टीयूआईपीसी वो आरो बो फाइमालिया नानान तान चक्रांत खलाया कोई बर रंनो केसा केरें खाय सबायनानि सारा बिनि ताबसु कोइनो कुनु मारि गरै हरिधन देबबर्मा गेता त्रिपुरालेन सम्पर्के ताम साइमका गेता त्रिपुरालेननि सम्पर्के कन्सेप्ट आबो चिनी बुबाग्रा रिमानि बुबाग्रा परिष्कार न साका ताबुक जे एडीसी तंगमानि ओ एडीसी नि फातर जे त्रिपुरा सरक तंगमानि आगरतला न खबै अबरनो तीन जों कायसा गेता त्रिपुरालेन जों मा खालायनाय एवं आबो भारतनि संविधाननि बिसिंगनो जों अमनो मा साननाय एवं भारतनि संविधाननि आर्टिकल 2-3 आबनो तै
बसाव अब भारतनि संविधान ग्रेप्तार त्रिपुराल्यान्ड हेने कुन गखरै आं सानो नायो भारतवर्षनि संविधान त्रिपुरा 6 शिड्यूलनि कुन प्रोभिजन करै किन्तु त्रिपुरा हास्तिनि लुकरंनि सभाबाय तत्कालीन चिनि टिउजेसनि जातीयतावादी आन्दोलन बाय अपरदिगे विजय कुमार रांखलनि सिलाइनि सभा प्रेसार कलाई इंडिया गभर्नमेंट जोंनो 6 शिड्यूल लिरनानै बाय दं आरो चिनि बर'नि गोबां थै कलायखा गोबां कलम थैखा जेल जाखा अमा हाय सभानि बिसिंतिनो जों दिनै 6 शिड्यूल माखा जों दिनै डिमार्केशन खायो दिनै त्रिपुराल्यान्ड फने हिन्दी ग्रेटर त्रिपुराल्यान्ड जों सानै माखा आरो सुदु राजारंनि कोना बागै नों जुदि इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन ताबुबो नों उनको खाय दं हिंगाखाय नों केस खायदिता आबनो तै राजा खायमालिया त्रिपुरा मथानि अजामार खायमालिया विजय रांखल खायमालिया जगदीश देबबर्मा खायमालिया चित्तरंजन देबबर्मा खायमालिया एनसी सं खायमालिया हाँ मेबर कुमार जमाते खायमालिया नों हरिधन देबबर्मा केस खायदिता नों खरसा एडवोकेट पुं दं हिंगाखाय नों आइन आसनो सी दंखाय भारत संविधान मुखस दं दंखाय नों हाई कोर्ट केस खायदी सुप्रीम कोर्ट केस खायदी त्रिपुरासानि बागै नों 300 जरा ताम केस खालायचा नों दफानि बागै सारा हायुं गुरिवै नों आइन सायमान दंखाय नों 300 पर्यन्त थाङै जेनेबाव थाङै जाति संघ कायसाफान कक सायमानिया दिनै बिके रांखल थांखा आं निजे रंजित देबबर्मा 1997 आव थांखा हा गोबां कविता जमातिया थांखा अबना करे तो गोबां त्रिपुरा हास्तिनि बरक दिनै एन्थनी देबबर्मा ह्यूमन राइट्स नि कास खायने बबो थांखा दिनै एनआरसी केसआव नोंथांमोन खायमाया एनआरसी केसआव जों बुबाग्रानि लगिबो आं रंजित देबबर्मा बरम गनां बिके रांखल बरम गनां जगदीश देबबर्मा दिनै सुनील कलय बरक जतन खायखाब्ले पातालकिनाथ खायखा नोंङा जोंनो दफानि बागै वान सुंनाय वान सनो नों फातार हानि फाइने रंना नासलेनाय नोंथांनि दिनै केस खालायमाया तांगे नों लगिरिमाया हाँ नों त्रिपुरा सारनो सावो त्रिपुरा सार काबु थानसा खाई बुबाग्रा नाकि मुसुग हायके गयनको खायतन खाबो नों त्रिपुरा सारनो मुसुग दानु नों हरिदम नों निने कमनो उइद्र खायना नांनाय उइद्र खालायकाय निने एगेन्स्ट जों मा बसानाय नों त्रिपुरा सार लिडार नों नों मुसुग दानु बनो ति मुसुग मांग दबर बनो गयनको खायतन हिन सानो अमा नों कक सानन सिका वान सुगै कक सानन नांगाने नों मुसुग यादा नों आबो नु गेदिबा हां एका अमनो आं साननि नायो जे नों बुबाग्रानो जेता सामानि त्रिपुरा सार अजमारनो जे मुसुग रखनि सामानि बा बुबाग्रानो पर्सनल एटाक खायतमनि अम नों उइद्र खालायनानै नांनाय एबं उइद्र नों अबश्य मारिनाय नों थानसानि व्यापार दसर देबनि कगनो साका दसर देब बर थानसानि कग साकाबा दसर देब जनशिक्षा आन्दोलन खालायका तामनि बागै राजा र त्रिपुरा सारनो परिरिया राजा र त्रिपुरा सारनो फोरोंया त्रिपुरा सार सिकितम खांग्याकाय राजा सेकजागन नामते सिक्रै ताताल कक साइ दसर देब खायका जनशिक्षा आन्दोलन त्रिपुरा सार ताम खाय जनशिक्षा आन्दोलननि मुको मोता मतंग नङानो साला जनशिक्षा आन्दोलन निनि खालायै दिनैसिम पर्यन्त कायसे स्कुल ताबो मुकुमु आनो फुंला त्रिपुरा हास्टेकाय चिना आइडियोलजिना हामजाके फायदि निनि थिनांनि सबाना वान सुगुय चिनि दफानि कगनो वान सुगुय चिनि हानि कगनो वान सुगुय नों बुबाग्रानि आइडियोलजिना हामजाके फायदि मोस्ट वेलकाम नों आरो चुकलि दिनैले साबोबा नों साजायखे तंनि त्रिपुरा मथाना कारिबते गोबां रिजनल पार्टी तंले ताबो तंले नों खायदि आबनो नों आरो पर्सनल अटैक खानायले बनो साबानो हा नों पर्सनल अटैक खानायले साबानो दिनै बुबाग्रानि आइडियोलजिना हामजागिनो दिनै त आइएनपिटी जत फायखानाबले दिनै एनसीटी याखरि फायदि केनाबले हा अबनो कायबो गोबां मथा फायका जों टिवाइपीसी जतन दिक्लारि फायकाबले अमनो कायबो गोबां एनजीओ त फायदिकाबले गोबां मा सेबुखानेर फायकाबले तामनि बागै नोंला अबनो आसिकको मकल फन कलायजाखाबा जों थानचां मानो त्रिपुरा सार दफानि बागै थानचां मानो लिने मकलले तांगे फन कलायजाखानो तांगे नों नायमैया नोंले तामो नाय त्रिपुरा सार अरय परयं दंथ नों अबद नाय नों हरिदम आबनि बागै नों सानन नायो जेता बुजिया आ कौन नंटा सादे जेता बुझी मन खादे नहीं जेता हामजांग माने नों राजनैतिक पार्टी फने खलगै तंदी नों सभा फने खलाय तंदी
अनसनफानो तंदी हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट केस खाई तंदी किंतु नों अन्य पार्टी न सेजाबो बा अन्य पार्टी न अजमा न नों कोई तांगे नों कक सानाबा हा नों गठनमूलक आलोचना खालाय दिता कन्स्ट्राक्टिव नों खायदी कक सादी हा ओरनि देंसा ओरनि देंनि खाय नोंतांगे अब बेंगो खालाय कक सा नों हरिदन अमन वानसुगै नायदि नों जों साननो नायो नों टिप्रा सारना मुसु गय नगो खाते खायतन बे थेनि साका हा नोंतेबो साका जे भारतनि प्रेसिडेंट प्रधानमंत्री चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट चीफ जस्टिस न विश्व हिंदू परिषद नि इनको न बीजेपी नि प्रेसिडेंट न ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशन नि इनको चेयरमैन न ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न नों मेमोरेंडम लेखापो 300 पॉइंट नि मेमोरेंडम नि रिजल्ट तामो ni nabo judi no kaham wansuk mane kaham ko mane kaham ya kai 300 point abone result respond ma da manka tangi maya neng wansuk ide na kheni ne a je sijak ro hormano ni na dista 36 pista memorandum ro a 40 pista memorandum ro rohamani tamungkha neng abone kokai tangi sayala tangi respond maya a kokai sayana neng kereng himlasa neng ukil himlasa kok kereng himlasa kha नों आबोन कखाय तांनि सायाला तांनि रेस्पन्ड माया आ कखाय सायानो नों करंग हिमलासा नों उकिल हिमलासा कक करंग हिमलासा इंग्लिश मानाय हिमलासा हिंदी मानायसा तांनि नों आबोन खाय मुंसाफोनो लुकरंग बसकां सायमैया हा नन आं सिनिया नों आसाम नॉर्थ ईस्ट नि इंडिजिनस पीपल्स फोरम नि कॉन्फ्रेंस थांफ्रो आं निजे तंगो पाताल कैना तंगो हा नों तो बासन इनानि चान्स माया लास्ट पिंटा अनुप चेतिया नां साका बन चान्स कासे रि बा कक साना नु सुंजागो हने तापर नों याक रमा हायकै नों मानखा आरो कबर हायकै इनको खायकै मुनि जाखा नों बुइबाय हासि थात्ता खालाय जाखा बासन निफ्रो नों मुति दतं निन बासन ताबो चिनि खरांगो तंफना आफुर चिनि खरांनि तिफ्रानि इनको थांगो मीडिया थांगो नायनेला नों आबोनो बुइ मुनि जां माने नों गोबां मा बरं न तै साका नों राजकुमारी प्रज्ञानि कौनबो तै साका बना हानक हिमिया चिनि राजमाता खवायो कायसा प्रोग्राम बसाका ब परिचय खाइफ्रु साका ब तिनिन सिमि जतनि ककै सिउंनाय हिनि साव नोंगा का हानक हिन साव नों तो तंग बाफ्रु हा नों बुनि खुगनि कगन खनाया नोंगा कग्रक साइथ राज परिवारले निनि बागै ताम विरोधी राखायबा निनि नुखंगो ताम खलायकेबा नों जे राज परिवारनि एगेन्स्ट नों कक्सा बुबागारले निनि बागै ताम हामिया कक साकाबा नों बुबागारनि एगेन्स्ट कक साइथ हा तामो नों बुबागारनि निनि एगेन्स्ट ताम हामिया साका नों सादि तिनि बररनो नों मुसुक सलामका अजमारनो मुसुक सलामका हा नों निजे मुसुकंगै माला कारजाखानै नों महाराजा भाई माला कारजाखा नों मुसुकदा माला कारजाक तो नों मुसुक नंनाब्ले माला कारजाक माने मुसुकमैनो नों माला कारजागो मुसुकमैनो नों अमते कक सावो नों हाय हरिदन निनो यूट्यूब चैनल नो नों बार नायनाय तैसा नों नायनाय दि निनि जेंको न आरो बुइताम कमेन्ट बो खायजानो नायनाय दि नों आं लास्ट मनो सानाय तिफ्रा हास्तेनि लुकुरंनो ताकुरो बुकुरो जों बुबागारनि तैफांबाय चिनि थिनांनि गाहामनि बागै चिनि दफानो मोथांनायनि बागै अ हानो फिरक मानानि बागै जों जे सभा खालायतमानि जे आइडियोलॉजीनो तै जों सभा खालायतमानि अमनो थिग लामा ताबो सुख जरा बुसकांनि सालो तामो फाइना अब जों साइमिया किन्तु चिनि वानसुंमा तैयै ताबो सुख जरा जों बुबागारनो न नुगुइतंगो दफानि पार्टीनि अब तो बुबाग्रा बनिजन वानसुकनाय हरिदननि कगन तैयै बा हरिदननि परामर्श तैयै तिफ्रा मथा चालनो नांगाने अब तै कुनु इनको करै रायदा करै कै हरिदन देबरमाले साबोबा बतामनि बनिजे न एडवोकेट हिनि मने खलायो किन्तु बबर परि एडवोकेट दुंखा ताबसुक जरा खरबसुक इनको ब कोर्ट ब हेरिंग खायका तिफ्रा बारे सिचुएशन बिनि मुंगातं अबनो चेक खायकेन ब मानजागाने ताबसुक पर्यन्त कोनो मारिकरिखौ हरिदन देबबर्मा एडवोकेट नंगै सिको खरकसा न फियकमानि बा खरकसा आसामी न जेल नीति खायमानि अमने कोनो मारिकरि
এবং তাবুক বার एसोसिएशन बिनी जे एडवोकेट नंगै LLB पास खाई परिबई बो जे फाइमानी अमनि बो ताबो बार एसोसिएशन बो बिनी सर्टिफिकेट दाखिल खालायका नि कोनो प्रमाण करे सुतरां सारा त्रिपुरा हास्तेनि लुकरंनि लगी बो जे एडवोकेट उ दां खाउंगिया अबा आनि कायसा सस्पेक्ट दंगो एवं अमर बस्राय स्रायकै सानांथुन बो बर परिबई अंको LLB नि सर्टिफिकेट न तिखलायका गाय बिनी कक फिरंगन सिकां बिनि तेबो किसा कथमा सानानै नांगो बो जरा कायसा वो NLF तिनि इंको सिलायनि बाय सबा खालायनानै बागै थांका पाब्लिसिटी डिपार्टमेंट नि बो चार्ज मांखा बो पार्वत्य चट्टग्राम थांका आरो थांगै पार्वत्य चट्टग्राम रामगढ़नि खरकसा डॉक्टर गीता देबबर्मा नै बो तंगो ओ गीता देबबर्मा बो नुबै हामजागै बिहि तंगतै बो हामजागै दलो जे नानिको बुरि बाय केसा केरें माने परेमन बो निजे पानिशमेंट चानानै किरoi बो NLF ति संगठन खारि फायो अबंखा बिनि सिलाबे चबा खाइमानि इंको लाइबुमा का आबोनि परे बो फायो आरो गोबांमा सिलाबे चबा खालायनानै एगेन्स्ट बो अनेक कक किसु साका अनेक अजमारनि एगेन्स्ट बो कक साका आबोनि उलो बो गोबांमा उरो मथा खालायनानै हिनै बो गोबांमांको खायका जहन त अरुंधति नगर इंको मिशन कमप्लेक्स तंफ्रो आफर बो गोबांमा बरक साइमाने बिनि चरित्र सम्पर्के बिनि निजेनि बिहि कंगतै बो साका त कायसा बुरि नाहरै बबे कायजागै बसा चला साइकेसे त्रिपुरानि बुबाग्रा नाय जिसुं सिनाय बस हानो मुथांमानाय अमतिबो एक जरा कायसा बो खूब प्रसार खालायका त्रिपुरा हावो आबोनि परे बिनि बिहिगो अकरा तंथुनि नबो कागै ताबुक ते कायसा बुरै नाहरै ताबुक लेमु सराबो बतंगो के मतिखाय सिमिया बसुदु अम सिमिया हानि बो दालाल माफिया खालायो हा दालाल माफिया खालायिनो बो तिनि बिबन बरंना खयै थकगै तिनी बो गारि नगर गोबांमा खायका जुदि बिनि सोर्स अफ इनकाम जुदि इडि रक्से खायलाय थांजाखाय बो ताबुना मानजाय बिनि अ इनकाम बरनि फायि बरनि प्लेन फने हिंदी गेट त्रिपुरा लैंड जों सानै मांखा आरो हरिधन देबबर्मा ताम भूमिका दं हरिधन देबबर्माले ताम खालायकेबा नोंगासोनो सिनाय नुनाय जाखाय सुतरां हरिधन देबबर्मा बो कोनो ना कोनो कायसा एजेन्सिनि सुक्लि मानै अथवा बरनि थाने रां पैसा मानै बो तिनि त्रिपुरा मथा ते बुबाग्राना पार्सनेल एटेक खालायतंगो अमना आं सेलेंगो एवं त्रिपुरा हास्तेनि बररक बनो सेलेंना नांनाय एवं बनो सेलेंनानि उंथुन हिंकाय बो गेट त्रिपुराना तै सिरियस दा हिनि बसाव तामनि सिरियस जों सिरियस एदिबा जों त्रिपुरा हास्तेनि क्षमता फाइमानि यागुलो बुबाग्रा न खबै चिनि त्रिपुरा मथानि अजामार जत्तन अजामा जोग्रक जे कग्रिमानि चिनि लुकुरंनि बुसकांगो जों एडिसिओ क्षमता फाइमानि काउन्सिल आसुकमानि लगी न चिनि काउन्सिल जों तिनि अबनो रेजुलेशन पास खालायै जों दिल्लीआव रहका राज्यपालनि थानि दिखा स्टेट गभर्नमेन्टनि थानि रहका रेजुलेशन जों ताबुनो मानखायनि साया अन्य पार्टी जे लामा कासुकाखायनो मानखा गेट त्रिपुरा लैंड मानखायनि जों साया जों रेजुलेशन पास खायके चिनि काउन्सिल आबो दिल्लीआव पाठक जाका अकक्सि साव के नोंगरो बर ओगो साइतंखा बा गेट त्रिपुरा लैंड को माननाय हिने जों साका गेट त्रिपुरा लैंड ताबुक जों सबा खायनाय बुसकांनि 2023 अमनो को आरो जुदि जों कन्डिशन लिनाय जारा चिनि गेट त्रिपुरा लैंड नों हरिधनले आरो बानगै सानै साबुबा 17 मास माननाय जों 17 मास मानना देन साबा अ 17 मासनि बिसिकांगो जों थानचा खलायै जों जे जों को निर्वाचन फाइतंगो आरो जों मा बातायलायनाय एवं जों कायसा आरो फेक्टरुंगै मा बसानाय अकक्सि मा सावो आसक दिन चिनि दफानो गोबां पार्टीआव बागै जोंनो टुकरा खायै थों दंमानि जोंनो ताबु थानचाखाय जुदि कय मा खांगाखाय जों आरो चिनि एचिभमेन्ट फाइनाय अकक्सि साबले के नों आरो हरिधन चुकलि दिनायले साबा नों कि नाया त्रिपुरासार थानचांथों तब तो थानचानो जों थानचांनो बागैनो तो जों किसु जरान बिसिमनो तो एडिसु क्षमता फाइमा खाबले तब कामियाम सयो तब कुनो निर्वाचन करे तब कामियाम सयो साल ब्रुम त्रिपुरा मथाव फायो चिनि बररक लेखापरा रोंखा वानसुंनो रोंखा गाहाम वानसुगै मांखा आबोनि बागैनो बब गाहाम हामिया तिनि त्रिपुरा मथाव दल खाय फायो बुबाग्रानो चिनि थिनांनि चबाव आरो लगिरिनानि बागै सेंक्राक जे उंनानि बागै न तो तिनि त्रिपुरा हास्तेनि जत बर फाइतों तिनि सुरु त्रिपुरासा सिमिया गुबुननि दखनि बरबो ताबु फायो तामनि बागै कारण
chini thinang kaham nani nangnai chini thinang abo sikol rungman nangnai chini thinang chini kusing rungman nangnai aboni bagino tini joto tipra sara wansugo bubagra sara monotte ingo sobana tai buskanga buklang malia sing kubangma regional party khaika bibono ingo national party ni tola tong tamo mangkha 72 bosoro tamo mangkha bacheng sadi kintu tini bubagra ti phangbai jeng edisibo khomata phaima logino jeta kogrima jeng khaika tabo kok borbai dorgas tori mangkha tabo kok borbai bibono mungna slai bikha tini 100% rustar tongmana abono angko khairikha tebo kubangma tini engko tabo engko khalajagai tongo moki dofane bagai samung tangjang maya sabo khlaika ba mano o tibra motha bubagra ti phangba khomata phaiman pore no khaika nable bo instrument of assessment ni kok sabo instrument of assessment botamo buji o instrument assessment no उनको इनवैलिड खाने बागिनो तो 9 सेप्टेम्बर 1949 सन मर्जर एग्रीमेंट उनको मर्जर एग्रीमेंट कक साउबो आरो सुदो राजा रंनि कोना बागे नों जुदि इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन न ताबुबो नों उनको खाइ तंग हिंगा खाइ नों केस खाइदिता आबनो तै राजा खाइमालिया तिब्रा मथानि अजामार खाइमाले विजय रांखल खाइमाले जगदीश नि सम्पर कुन अभिज्ञता करे साका साका ओ तैनि यंग पुरवाहाय इनको बखरक ठीक करे अन्ति बररनो अन्ति कक साउ आबनो उनखा हरिधन आं हरिधन सानानै नायो निन अककनो नों उइद्र मा खालायनाय एबं उइद्र खालायनायखाय जों निन एगेन्स्टआव माबो सानाय इमिडिएटलि नों लुकुरंनि बुसकांगो नों एपोलॉजी मा साननाय नों क्षमा मा साननाय नों नाकार मा साननाय ननो जों कुनो दिनो कइमाया बसाव ताउ तिप्रसर कामसलि सलाइ तंगो जैकेट सलाइ तंगो बबो काहाम बबो हामिया आबो बिनि भारतनि संविधाननि राइट्स न सुइजाक तंगो बताम खायनानि खायलाया अब बिनि व्यक्ति स्वाधीनता बबो पार्टी खायनाय खालाया सलाइयाबो बिनि अधिकार नों सानायले नों हरिधन सानायले साबा नों हरिधन सानायले साबो नों अककनो जेसा पार्टी फानो नों आहाय बरक दिनैसो पर्यन्त कयटा पार्टी नि लगिवा थांगै खिखरक आइकै ओ सुइ बुंगनि लगिवा हिमान आइकै नोंबोसो हिमैका हा नन केबो कोनो राजनैतिक पार्टी दा नों तिब्रा मथाबो उकलो फाइ तमो नन सें नाटा फादि देखा नन नुखा नोंसे उकलो फाइ गुरि फाइ बिले नन नुखाबा नोंसे फाइ गुरि फाइब्ला नोंसे बुबाग्रा मालायना नि आ कागज पत्र टाइप खाइ हपुं टाइप खाइ फाइब्ला अब निन सैमान दा ओ बय नासिकै सै टाइप खाइ तुमा सिब्ले न निन अब नु गेदा निन आंको न कागज न नों साव राजानिकै जतन सिउ चिनि राजा साका आं जतन सिउ हिने राजा जुदि ब साक न आंनो जतन सिउ हिने गसि तंका तिनि आसे चिनि बरम गना बिके रांखर संरंग न ते गोबां मा चिनि अजामार न तै त पक सागला खमले हा गोबां मार चिनि सिनियर लीडर न तै ब आसुगि कगलाम सालायगला खामो सिनियर लीडर चिनि बुरि रंग तै कक सालायगला खामो इयर दन तै कक सालायगला खामो गोबां मा बरमनि परामर्श नागला खामो बले मरा साकाबा तांगि नङाबो ताताल चेंग्रा बानगै सा निन उद्देश्य तम अमन जों वानसुंनानै नांगानो ताकुर हेकाय बहाय जों नाकि जतन येस मेन खायतन खाबो सामने येस मेन खायका नों तिब्रा मता हामजाकाय चिन आइडियोलॉजी ना हामजाके फाइदि निनि थिनांनि सबाना वानसुगै चिनि दफानि कगनो वानसुगै चिनि हानि कगनो वानसुगै नों बुबाग्रानि आइडियोलॉजी ना हामजाके फाइदि मोस्ट वेलकाम नों आरो चुकलि दिनैले साबोबा नों साजायखे तंनि तिब्रा मथाना कारिबते गोबां रिजनल पार्टी तंले ताबो तंबले नों खाय जों चिनि टारगेट चिनि डेस्टिनेशन जों सगैनानै नांनाय जों आसुक जरा सगैयै चिनि दफाना बानसिनानै लामानो जों फुनुगै माकलांनाय जों सामुं गाहाम तांमानि बिसि गाहाम तंखां गेकाय लोकरक जोंनो सापर्ट खायनाय जों जुदि दफानि बागै सामुं तांमा एकाय लोकरक जोंनो याकरि थानाय अमसे क किन्तु हरिधननि चुकलिबाय हरिधननि क खामिया सामाबाय पार्सोनेल एटेक खायमाबाय जों अराय पराय उंगै लाब गरै गाय सुतरां ताकुर बुखुरक आं तिनि जतनि थानि न कयनानि मुसुंगो बिनि इंकन खोनायै जों चिनि टारगेट जों मा तंनाय चिनि दफानि थिनां
Bubagra tabusu pojanta chini dofani bagai tam tam khalaika omo norog jotone saimano bo NRC ni bagai Supreme Court case khalaika lokorong thani khoksa rang thumyawi bo Supreme Court tini phater hani borok phaimano no saye basai khaye phirogoi rokhnani bagai tini bo Supreme Court case khai tongo ebong tabo abo Supreme Court pending tongkha abo bardik makhai seng kaisa kaham ingo khaimana chini bagai kahamgan tini sie bini against Bubagra tini case khlaika Supreme Court khoksa rang buni thani nahayawo tini Bubagra omona karibo gobangno borongno tini bin nogo thangnai thango porimaya rongno tini subao Bubagra phaimaya rongno ko phatara kam khai tongmani phaimaya rong tubi phayo tini mokol lugya bemarongno gobangma rongno Guwahati rogo tlangai Delhi rogo tlangai bo chikitsa khlayo gobangma borongno binaro nukung hamya rongno bo subao nok tangnai bagai subayo gobangma nukung bosabutoi rok solimaya amti nukung no bo subawi tongo taitam khaisine Bubagra ha Bubagra taitam khalaisinai Haridhan ne tabse pojanta khore busno subakha bini kono mari daton ha Bubagra thani nung Haridhan ne tamba nung yas kusupan sungya ne bini yakung ne yas kusub jora sungya ne ke abuni bagino Bubagra ni hamjangmani mari no nasigino tai bo thancha tamni bagai jengno ungdi hingka omono nasigino jeng sini thinangni sobano jeng buskangago matrangai takuro jeng buini kokbai phemlok jagai kono labkri ang aboni sanan nayo ebong last ang Haridhan no sanan nayo immediately nung nini kokno withdraw khlaidi media ni bisingtri ar withdraw khlai angjakai jeng no jekono jagao jeng nini against jeng protibad ma khlainai jeng nini biruddhe jeng kokma sanai kai tini taitam sanai takuro bukuro ang khaklayo Haridhan bo Bubagra ni thani tai tipra mo thani thani bo unko nakar sanai bo kok datino Phirokha ni hne hambai jotona lo